खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। सेथि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। लामा सेराव फिथाइनि सालाद बानायनानै फानना भाइरेल जानाय सिख्लाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जाबाय। लामा जाब्रबथायाव जोबोद दुखुनांथावै अबथिरा जिउ गोमादों बयजोंबो अनजानाय मनिका सनवाला। धेमाजि जिल्लानि टेलिजान फोथाराव लामा सेराव फिथाइनि गला होदोंमोन मनिका सनवाला। धेमाजिनि राजा लामा सेरनि मनिकानि फिथाइनि गलायाव गोबाङा फैयोमोन, नाथाय बृहस्पतिबार खालि लामा जाब्रबथाया मनिकानि जिउखौ फोजोबो। खौरां मोननाय बायदिब्ला मनिकाया स्कुटि सालायलांबाय थानाय समावनो सेनग्रेभेलाव फिस्लायनानै गोग्लैयो आरो बे समावनो उनथिं जिंनिफ्राय फैनाय गंसे ट्राकआ होख्रेमलाङो मनिकाखौ। लोगो लोगोनो फाहामसालियाव लाङोब्लाबो फाहामसालिनि सहायनि सिगांनो मनिकाया थैयो होनना मिथिनो मोननाय जादों। ढेकियाजुलियाव सिखावनि उदखार। आथिखालाव ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबांद्राय नङाब्लाबो सम सम सिखाव खावनाय जाथाया जाबाय थाबोदों। थिग बे समावनो थांनाय हरनि समाव रावबो गैयै खाबुखौ लानानै सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि हालामनि सिजौगुरि बर' गुदि फरायसालिनि तालाफोरखौ देखावनानै जेरै दामग्रा साउन्ड बक्स, 2 मटर, फरायसाफोरनि इउनिफर्म गोबां खावनानै लांजोबदों होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे गद्रेजनि तालाखौबो देखावना गोबां मुवा बेसादफोरखौ आद्रि खालामलाङो होनना खौरां मोनदों। जापानाव भारतनि थाइजौफोरखौ बन्द खालामदों। मिरुआव एम्फौ होबथानाय आदबाव गोरोन्थि नुनायनि जाउनाव जापाना भारतनिफ्राय थाइजौ लानायखौ बन्द खालामदों। 20 बोसोरनि उनाव जापाना बे रोखोमनि गिबि होबथानायखौ खालामदों। BTech राजखान्थि हान्जाया बिसायख'थियाव होनाय रादायखौ मावफुंदों। मेट्रिक हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बड' एमआइएलआव 100% नाम्बार मोनना टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। पुलिसनि जेआव नंखाय सनानि फालांगि खालामग्राखौ हमदों। उत्तर गुवाहाटीनि भेटामुख नयनपुराव नंखाय सनानि नावजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। हमनो हानाय नंखाय सनाया 5 केजि 970 ग्राम। हमजानाय सुबुंनिफ्राय पुलिसआ नोगोद 84,000 रां आरो गंसे मबाइल फनखौ बोखांनो हादों। हमजानाय सुबुङा गरेस्वरनि मस्ताकिन एबा रफिकुल इस्लाम होनना मिथिनो मोनदों। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि थागिबि मंगल बसुमतारिनि बिसि रोमै बसुमतारिया गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। नखरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला रोमै बसुमतारिया 7 बोसोर बैसोनि हिनजावसा आरो 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो दङ। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7907168008 नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। बरदलियाव AJYCPनि गिख्रंथाव सोमावसारनायाव रायजोनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आरो रानसारनाय बिफाननि मुसुखाखौ सावनाय जादों। आसाम जातीयबादी युब छात्र परिषदनि मिरु कमिटिनि हांख्रायनायाव धेमाजि जिल्ला AJYCPनि सिङाव थानाय बरदलनि आनसलिकनि बानजायनायाव जामुं बेसाद, थाव, इन्धन, पेट्रल, डिजेल आरो लोगोसे जिउ राहा मुलिफोरनि बेसेन बाङायनि हेंथायै बेसेन खमायनायनि दाबिजों गोख्रों फोजोबस्रांनाय दिन्थिफुंदों। BPF हान्जानि प्रेसिडेन्ट BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथांनिसिम रिहन दैमारी बिथांनो मोनसेनिख्रुइ बांसिन बिफान होनो खावलायदों। IPWआ हायद्राबादाव रां खामायनो थांनायाव ट्रेननिफ्राय सासे सुबुं गोमादों होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय नं 2 सामसा दैसा गामिनि थागिबि लबसि नार्जारिनि बिजामादै एबा फैसालि नार्जारिनि अनजालु फिसाय उखिल बसुमतारी बिथाङा गोमा दङ होनना खौरां मोननाय जादों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।